everyone, welcome back to my channel बिनीता बी लाइफस्टाइल आओ नंसर बॉय खबर दिने खेमसे बॉयफ्रेंड बाय दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ और आप सभी को गुड इवनिंग अभी शाम शाम को ही मैं ये ब्लॉग स्टार्ट कर रही हूँ बेलासि बेलासिनिफ्राय आङो स्टार्ट खालामबाय आरो ना ब्लॉग को ओमफ्राय जि एसे दङ आं दा थिखोग्रोनोसै कपड़ा है थोड़ा सा वो मैं अभी कपड़ा उठा लेती हूँ और आज जो है हम लोग जो हर साल खाते हैं ओंखाम गरलै नया चावल खाते हैं जो नए साल में जो नया चावल उगता है वो जो खाते हैं पहले पहले उसको ओंखाम गरलै जो बोलते हैं वो आज हम लोग खाने वाले हैं। पूजा तो मैंने कल ही दे दिया था, कल वेज था तो आज नॉन वेज खाएंगे लोगोफोर मैया मिरामिसमोन ओंखाम गोरलैनि फुजा जे दङ बेखौ बावखाबायमोन बेखौ मैया ओमफ्राय मिरामिसमोन नालाय ओमफ्राय दिनै ना बेदरजों जानोसै स' आङो ब्लगखौ दा बेलासिनिफ्राय स्टार्ट खालामबाय ओमफ्राय नै दा साहा सफैबाय। थैंक यू मंजिता, वेलकम। जो है इवनिंग का टी वो आ गया है, अभी चाय पी लेती हूँ उसके बाद से स्टार्ट कर देती हूँ काम। नमक थोड़ा ज्यादा है। हाँ क्या नमक? ये पकड़ो थोड़ा इधर, मैं स्ट्रेट पकड़ती हूँ। ठीक है अब ठीक है। बेलासिनि साहा बेखौ गोथाव लोंग्रोनोसै ओमफ्राय खामानि मावनोसै माने साहा लोङाबाथ' खामानियाथ' आवगायनो हायाना। मा जाखो खामब्रबाय? खबसिनजों नांबाय। मा जादों? क्या हुआ? मामिया बोरो होनना नागिरगासिनो दं। आंखौ नागिरदों? माने सेन्देल खुके। सेन्देल गान। आंगो नांगौनो लाबो। मामि नोङो रेड टी लोंदो, रेड टी दे। नो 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 नो। जेव जेव। गोलैगोन मामि गोलैगोन सिदा हमब्रा। आयौ रे मा। जाम्बि जाबायना। जानायाव मा फैदों? नै आंबो गोरोंसो। ओइ हांसो बेदर बायदि नुखायो नै डेन्जार मेजेमखा दाउआ। कितना तेल है देखिए, एकदम डक मीट जैसा लग रहा है। बिजी dah मैंने मीट धो दिया है, बेदर को सुखांबाय ओमफ्राय हाय नै बेलाय ना दहाय सानावनो सायनानै हालदै संख्रि लगायनानै बाटा मछली है, हल्दी और नमक मिक्स करके रखा है, इसको फ्राई खाएंगे इसको। এই माइरं जोसाखौ अनलानि थाखाय अन देनोसै। ओइ मामि नांगोन होनगाथ' होनदों दमासिनि फिथा देनाय बायदि मोनलायलायबाय ओमफ्राय माबा थिंख्लि फिथा। आखायाव नांगोन दे होनगाथ'। आखायाव बोरैबा नांगोन दे। न'खिया ओंखाम गोरलैनि अनला देनायनि जै हाला। मामि बेखौ दोनैलाय न'लाय सुइटारखौ मामा। आनो लोगोफोर आङो ओरै होनदोंमोन ओइलाय बेयावसो माबायाव जरायनायाव बिदिनो 500 जाबा आङो थिंख्लि फिथा बानायनानै देखायनोसै जालायलायदों ओमफ्राय 500आनो जाद'आब्रा मिथिबायना। जागोन ओमफ्राय गोजां बोथोरानो थांग'लायबाय ओमफ्राय मा फिथा बानायबावनो ओमफ्राय दा 600 जाबाय आरोखि ओमफ्राय एबार बानायनो सानदों आरोखि आंना। ओमफ्राय 1Kआथ' माला जागोनथाय भगवानसो मिथिगौ, माने एसे माबाबावनांगोन आरोखि ना, खस्थ' खालायबावनांगोन। ट्राइं खस्थ' खालायगोन र' खालायथारगोन। 1K थाब जाहोदो लोगोफ्रा सापर्ट खालामदो। थेवबाबो आङो जायासै नालाय 500 थिबो जायासै, गोजां बोथोरावबो थांग'बाय बानायनाय जायासै नालाय थेवबाबो 500 मा होनगासिनो दं आं 500K 500 not 500K 500 दा बारनानै 600
सेभेना बिसंबो दंना फाइदा थेवबाबो आङो एबारथ' गोजां बोथोर ना जानोबो लुगैखानाय आङो बानायबाय थानो आरोखि आं ना नायनोसै बानायनाय जाबाथाय शेयार खालायगोन लोगोफोरनो नोंसोरजोंबो वाव बेफोरखौसो होनो दा बानलु ऐसे होना चाहिए मिर्ची ये कितना बड़ा है इसे आखाइजों नारबानो जायोना गोरान बुस्थु ना देखिए प्याज और हरी मिर्च मैंने काट लिया है अभी मैं लहसुन और अदरक कूट लूंगी पहले फिर बनाऊंगी मेरा भाई जो है सोनू और राजा दोनों आएगा उन लोगों को भी इनवाइट किया है आगे राजा जों सोनू जोंखौ लेंहरदों बिसोरबो फैगासिनो होगा इतने में इनफ सारे वाह खाना अनला तरकारी खाइबो आयु मा टस लालायलायनानैसो लाइट गोनांबाबो टस लालायबावोलै मानो एसे खोमसि जायो आजाव जुलि आं रोमोन्दा बायदिसो नुबाय आं लाइटखौ आयो आं गियो मानिया नै आं नाखौ एवग्रोसै दे जानदो दे अनलानी थाखायबो बिथिंजाय सारायखौ जानखाबाय इधर बनेगा राइस फ्लोर का जो अनला करी है ये यहाँ पे बनेगा और इधर मैं मछली फ्राई करूंगी तभी दिन का मछली फ्राई किया हुआ तेल ऑलरेडी था कढ़ाई पे तो उसमें मैंने और तेल ऐड कर दिया है अभी इसमें मछली फ्राई करूंगी एक ही बार में फ्राई नहीं करूंगी थोड़ा सा फ्राई करके रख दूंगी जब हम लोग खाएंगे खाना तब नया सा फिर से कड़क से फ्राई कर लूंगी तो अभी थोड़ा सा फ्राई कर लेती हूँ नहीं तो खराब हो जाएगा मछली दिनै गय सोंलायलायदों गय जागोन नामा नङाबा गयखौ जाथाराखैमोन सुनुमोन दङलै दाख्लैनि मजा लाबोनाय खिन्थु गय गोरलैसो मोनदों आंमोन खोमा दुमखोलायनाय ना गैला मैया हाननाया गैला फुजा होनाया जोब्बाय माहि जाबाय रोंखायोना बे ना माबा गाखोनो गय बिफां गाखोनो मामिया थालाथ' नाखौ एफा बुरजाद्राय होनाङामोन नोङो एसेल' बायथों दे नाया गेब्लेथोंल' नाया बायो नामा गेब्लेनोसो दाबा हले बिराद बुरिया खानोसै बिरखानाय हांसो बायदि फैखायो मानैखौ लाबाथ' मोना मामन को नायनि र' बाहेराव बाहार हे मम्मी लोग आं माखौ जिरायफैदोंसो नंदों बाहेराव गैयाना माया बोराबनानै थादोंनो बाबाखौ माया मम्मी जो है पापा को रूठी हुई है इसलिए बाहर नहीं बैठी फायर में देखती हूँ जाके नों अराव जिरायासै माथो माथो बोराबदोंनो बाबाखौ आंखौ खायलें खायलें जयो होनबाय थायो हाबा जिरायनो आङो गावजों बाम जाहैनो हाया आखायनो जिरायलां नोंजों होनजाबाय थानो आं नोंजों बाम जानानै जिरायबासो सिदा जिरायनो हायो होननांगौ नामा अर खाथियावबो थांद्रायनोबो हायाना नों थांदोंमोन आरो अरा बेबायदि आं बेबायदियाव गार ओमफ्राय बे बिदि होननायखाय दुखुंफैबाय नों जिरायबाय था होननानै पापा ने मम्मी को बोला है कि तुम तेरा मेरा बैठते हो करके बोला है इसलिए मम्मी पापा को गुस्सा करके उठ के चल के आ गई दोनों का बोराबलायदों मालाय माजों बाबाजों स' ओमफ्राय जोंना मामिया मा खालामदों नों अर सायासै मामि हनै दाब्ला भाइया गावनि ओंख्रिया मोनगोरनानै थान्दा जिरायनानै दंफैयो आहा टेनसन गैलालै होननायनि दा हुसेल सुबाल' जानो जिरायसिगोन जि सालुखा ओमफ्राय मुलाखौ खाजि जानो लाबोदों नालाय बुरिया साबद्रायबावबाय बेनो आरोखि आलु होदों ओमफ्राय कफिखौ होआसै सासेया कफिखौ अनलायाव होदोंना होनगासिनो दं ओमफ्राय बेदर गोनाङाव एसे उसुबिदा जायोना
दाम जानोसै लोंसै ओमफ्राय मुला खाजि लगायनाय फालाया हले नोंनिसो आंनि नङा दै जिरायनानै थाथ' और ये जो टमाटर है टमाटर के साथ अरहर का जो दाना है इसके साथ चटनी जैसा ग्रेवी बनेगा हाँ इलायची खाके खाके टमेट'जों खख्लिं एसे ट्राइ होनानै एवनोसै सानखौ खानायाव 이거 나는 간다. 하나. 뭐는? टमेट'आव खख्लिंखौ ओमफ्राय गासिबो होजोबा एसेल' होबाय अरहर का जो दाना है थोड़ा सा ही दे दिया मैंने सब नहीं डालूंगी आंनासो अनलाया उजासिगोन नामा वाव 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 उबल रहा है अभी इसमें दे देंगे राइस फ्लोर अनखौ होनांसिगोन दे होदो रोङाबासो अनला उरनो रोङोनो बियो जाबाय पानी के साथ घोल के भी दे सकते हैं और ऐसे भी दे सकते हैं हम लोग दूसरे दिन पानी के साथ भी देते हैं आज ऐसे ही पाउडर डाल रहे हैं ऊपर से ओंखाम गोरलैनि अनला उरनायनि जै फैबाय बोरो Wow, les, sini les piket lah bener. Wow, neng bisa lah. हनै हनै आयंआ स्लाबाय मामि आयंआ स्लाबाय मामि Thank you. Ampai मोनबाय nih. मोननै आंनि खोथा. मा बेदर बे? खावदि. नै बेदराबो Wah, माबा हनै आंना अमा गोरानसो नंले. नालाय थास' बेदरसो. थास' बेंका गैया थगायदों हनै. गैया माबा थास' बेदर नाजों अमा जानो ना गोरानसो नंदोंमोन आं. अमाजों जानो ना दाउजों जानो ना ना गोरानजों जानो ना नाथुरजों जानो माबाजों जों दाख्लि जावनायखौ जाखांबाय ओमफ्राय बे माहि जावना लाबोदों जों बरिया जानो फुरा सिथाबलायलायनाय दाख्लि जाखांबाय ओरैनो निरामिस जादोंमोन मा होनलाय नाथुरजोंबो बरिया बुंनाङा जायदों स्लिम थाव गुबै आयदासि जानानै फैबायहाय सिनायदो ड्रेसा चेन्ज जाबाय बेना मालाय ड्रेसा मोजाङै ब्लेक जाबाय आरो गोजांनायखाय ब्लेक जाबावबाय जाहैदों ओमफ्राय दा जानबायना ओंखाम मोननै जानबाय एकबारैनो ओंख्रि थोंख्रिथ' मोनखाजोब्बाय ओमफ्राय मुला खाजियाबो रेडी ओ माय गॉड नै मूला का सलाद बनेगा धनिया और मस्टर्ड ग्रीन लीफ जो है उसको भी दिया है लाइव होदों आरोना बरियानि खाजि जासिगोन फानलु संख्रि सामब्राम गोजा होनानै लगायसिगोन ओंखाम गोरलैनि आलासिफ्रा ओंखाम जाबाय नै हेल' माबायदि जाखो फिडबेक गोथाव बरिया अनलाया नों बानायनायथ' बरिया बानायखायो थेंक इउ मा मोना जाखांगोरखाबाय नै जाबाय दहायनो ओंखाम गोरलैनिहाय एभ्रिबडि बयबो जाबायना जेबोला जागासिनो जायगा थोआ नालाय बेखायनो जागोन होबाय मामुनखौ नङाबा नै सेंग्राफ्रा गोन्दा गोन्दी नालाय औ ओमफ्राय नै सासेया नायदो दाब्ला सिंना बेना नै हिसाब गैया मुला बानलु सिफ्लेनाय आरो बेलाय मुला देन्दा बेलाय गारा नामा मोनसेबो नै बेलाय आयु नै पडकास्टजोंसो हिसाब बेना फैदो निउयारावबो पिकनिक जानोसै होनायाव बियो टमेट'जों खख्लिंजों टमाटर और अरहर नै जालायबाय बेना बड'लेण्ड जेम्सनो खख्लिङा दे दा नांबावगौला
बावगोन नाम दोनबा जेबो नङा जेब्ला फिसा ओंखाम गोरलै जानाय बे माननि दङ आसुनि नानो बावनाया Ya kada wa. Udah temen. Deng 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 जाबाय एबार जों जानोसै अनला खारै सब लोग का खाना हो गया अभी हम लोग खा रहे हैं मुंजिता और मैं लोगोफोर जाखांबायमोन नानीजों आंजोंनो लास्टमोन दा जों जाखांबाय मुंजिता और मैं लास्ट थे जो खाना खाए अभी हो गया है हम लोग को कभी खाना खाना तो अभी मैं थोड़ी देर आपके पास बैठूंगी और खाथियाव दसे जिरायनोसै बाबू मोनहाबो थांबाय न'आव भाई लोग भी चले गए घर तो अभी मैं थोड़ा जाके बैठती हूँ आपके पास फिर थोड़ी देर बाद रूम के अंदर जाऊंगी फिर सो जाऊंगी दसे आखाइ हांनानै ओमफ्राय उन्दुफिनसै खोमसि नुयो माथो उखुन्दैया जिरायदो दसे जिरायदो ओमफ्राय थांसै मामिया उन्दुवाखैना दाबो नोंबो उन्दुनोसै र' होमबा लोगोफोर नेक्स्ट ब्लॉगआव लोगो मोनफिनसिगोन आङो ब्लॉगखौ फोजोबनोसै नेक्स्ट ब्लॉग में फिर मुलाकात होगा अभी ब्लॉग में ये पर खत्म करती हूँ थैंक यू फॉर वॉचिंग बाय बाय बाय